आङो बे मावरिया गथ' लहितनि मुङै न'खौ सरखारखौ थाबनो मावनानै होजानो लुबैयो आरो थिखांना होजानो लुबैयो मानो होनबा बिस्रा न'खराव बिराद गोरिब थाखा फैसानि खस्थ' आरो औवा थंसेबो गैया औवायाबो दिनै बायनांगौबा 50 थाखा गाहाम लायो थंसेयावनो ओंखायनो बे औवा बायनांगौ मानांगौ बे बिनि न'खौ थाबनो थिखांनानै होफिनजानो बेखौ आं लुबैयो आरो बेसेबां बयसनि गथ' बियो बिमा थैबाथ' 5 बोसोर 6-7 बोसोरानो जाबायमोनदां ने 20 बारबाय बियो जोंनि बर' गामिनो बोसोरसे सिगांबावसो बियो मावरिया गथ'आनो बिथाङा औ बे मावरिया गथ'आ उन्दैनिफ्रायनो जोंनो बे गामियाव जोंनो फेदेरबाय आरो आंनावनो थायोमोन उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय बिदिनो बिदाफ्राबो सिगाङावनो हजों बेखौ फुरागासे लांफाबाय बिदामोनाबो फेदेरबाय ओमफ्राय बिदामोन फेदेरनानै दा देरै लावै बिसोरो सेरखाय बेरखाय हाबा जालायनानै दा हारसिं जुदा जाबायमोन बियो ओमफ्राय दा न' बाङावनो बियो गावनि बायदिसिना गाननाय जोमनाय बाखस बाला फालां सुलां सेस बे न'आवनो दंजोबो बिनिफ्राय जोङो गाव फैथोंसै होननानै जों जेबो खालामनाय जायाखै आरो जोंनि आखाइफ्रावबो थाखा फैसा गैया जों बेखौ होनांगौबा हाजिराबो होनांगोन ना दा खबर मोननाय माने जों खोन्थाहरखाबाय बेनो खबर मोनबायदां खोन्थाहरबाय जोंना बे भैरबकुट गोलैयो आङो बे फंबाय रहितनि जानानै बिदिनो सरखारा माबाफोर अनसुंथाइ होयो नामा बेखौबो आं लुबैयो आरो बिनि थाखाय बे फरेस्टारनिफ्राय जेबो खबर लाफेराखै फरेस्टफ्राथ' दाख्लै फैदोंमोन दा बिसोरो मा खालामो जोंनि सिगाङावथ' जेबो होनलाजै जायखिया जास्ट बिसोरो फट' खेबनानै लांदों फरेस्टफ्रा औ फट' खेबनानै लांदों बेनिफ्रायथ' जों जेबो खबर मोनासै आरो बेजों लोगोसे सरकारनिसिम खावलायनो सानदों नामा जे प्रटेकसन होनांगौ होननानै रायजोफोरा गोबां खस्थ' मोनदों खस्थ' मोनदों दा रायजोफ्रा बिदिनो बायदिसिना होफैगोन होननानै थांनाय बोसोरावनो बुंदोंमोन बेनिफ्राय माथो दासिमबो गैया लामा नायबाबो जेबो होफैयाखै बे हरनि समावहाय 2टासोआवहाय फैदों हाग्रानि मैदेरा जेब्ला मैदेर फैयो अब्ला जोङो न' सिङावनो दङमोन आंनि फिसाखौ लानानै आरो आंनि हौवायाबो गैखाया नालाय गोजानावसो खामानि मावनो थाहैयो ओमफ्राय जों सिखारनो हायाखै आरो न' सिङावनो थादों 2टासोआव जादों दिना मंगलबार समबार ना आं बेखौ बावगारबाय आरो बिसोर मोननैनि गेजेराव ओरैनो बे जाथाय जानाय समाव ओरैनो हारसिंमोन नामा आं हारसिंमोन नोंथाङा माबायदि रैखा मोनखो नोंथांनि जिउखौ बासायनो थाखाय बे समाव आङो फन हरदों आरो जोंहा गामिनिनो आइ दङ बेनाव फन हरदों आङो बे फन हरनाय समावहाय बे आइया थिखांदों आरो फनखौ ओमफ्राय फन हरनायजों लोगोसे गामिनि मानसिफोरा मदद खालामनो थाखाय फैदों आरो बे मैदेरा मानिफ्राय फैनाय ओरैनो बारिनिफ्राय फैदों आरो भालु ना मासे गिया आं बेखौबा नुस्लाबासै दे फालो ना मासे गिनायजों ओंखारनोबो हायासै नालाय न' सिङावनो थाबाय आं खोनानाय बायदिबाथ' आवाजआ मासेनिल' खोनादों आरो आङो जेब्ला बे मैदेरा बे न'खौ सिफायोमोन बे समाव नों न' सिङाव दंखायोमोन ना नों ओंखारलांबायमोन आं न' सिङावनो दङ न' सिङावनो दङ ओमफ्राय दा नैबे न'खरनि बिगोमा जाय बिगोमा बेनि नामा मा नाम होनदोंमोन रहित नार्जारि मा जाहैबाय नोंथांनि आंनि बिबोनां बे मोनसे बिथायावनो नोंसोर ज' दं आरो दायो औ जों मोनसे बिथायावनो आलादा जानानै दङ आरो दा बे हिसाबै नोंस्राबो मालिकआ न'आव थायोना बाहेरायाव थायो बाहेरायावसो थायो बाहेरायाव खामानि मावहैयो बाहेरायाव खामानि मावो अब्ला दिनै नोंथाङा माबायदि इमान मैदेर थानाय जायगायावहाय माबायदि दिनै जिबन बिथायनो हादों रावबो गारजेन गैया न'खराव जोङो खस्थ' मस्थ'बाबो सोलिनांगौ गोनां जायो आरो जोंहा मावाबानो मोनजाया आरो जेनिफ्रायबो फैनाय माबा गैया हा हुबो गैया गायग्रा हाबो गैया जि जोङो दायो थानानै दङ बेखिनिल' आरो जोंनो हाया दा बिबोनांनि थाखाय मा बुंनो सानदों जे इमान खस्थ' जों दिनै मावरिया सासे गथ'आ बाहेरायाव खामानि मावहैनाय समावनो जेन तेन न' गंसे थिखांनायखौ सिफाय जाबाय मा बुङो बे समाव आं बेखौनो बुंनो लुबैयो बिबोनांनि ट्रिप जानानै जेनेबा बे बिबोनांनो सरकारा हायोबा अननानै न' गंसेसो थिखांना होफिनगोन होननानै आं बेखौनो बुङो ओमफ्राय दा बे समावहाय आं मोनसे सोंथि खालामनो सानबावदों जे नोंस्रा बे रहित नार्जारि होननाया बिबोनाङा माने बेसेबां सम जाखो बेबायदि बाहेरायाव थानाया न' बांनि थाखाय गोबाव उन्दैनिफ्रायनो थाहैदों बिसोरो आंथ' बारा गोबाव जायाखै आं लोगो मोनफैनाया बेसे गोबावनिफ्राय थानाय जेनेबा दा आं जिखिनि मोनफैदों दाथ' बोसोरनै बोसोरथामानो जाहैबाय दाखालिबावै न'आव फैदोंमोन बियो ओमफ्राय आंखौ थांफिनबाय आरो